आंनि सिगांनि भिडिअफोराव आङो माखासे गोनां गोनां बाथ्राखौ आं फोसावदों। आङो फंसे बाथ्रा दिनै बुंगोन। सिगांनि भिडिअफोराव आङो बुंदों, गेदेरफोरनि बाथ्राखौ, गेदेरफोरनि बोसोनखौ जाय गोसो होथाबनानै खोनासंगोन, जाय फल' खालामगोन, बिसोरो गावनि मेन ट्रेकनिफ्राय माब्लाबाबो आन्दायनाय नङा, माब्लाबाबो गोरोन्थि खामानि मावनाय नङा। मानो होननानै बुङोब्ला गेदेरफोरा जोबोरै गियान दं, गेदेरफोरा एक्सपिरियेन्स दङ, गेदेरफोरा जेंनाफोरखौ माबायदि सुस्रांनांगौ बेनि सोमोन्दै बिसोरो मिथिगौ। आरो गोबां समाव गोबां थासारिफोरजों बैसोगोरा सुबुंफोरा मोगा मोगि जानो गोनां जादों। बैफोरबादि थासारिखौ माबायदि हेन्डेल खालामदों बेनि फारसे गेदेरफोरहा गियान दङ। बेनिखायनो आङो बुंबावगोन दिनै बे भिडिअनि गेजेरजों, जाय फरायसाफ्रा गेदेरफोरनि, गोरोंफोरनि, फोरोंगिरिफोरनि, बिमा बिफानि, बैसोगोरा सुबुंफोरनि बाथ्राखौ गोसो होथाबनानै खोनासंगोन, बियो माब्लाबाबो मेन ट्रेकनिफ्राय लोरिनाय नङा, माब्लाबाबो मेन ट्रेकनिफ्राय गाहाय लामानिफ्राय, गाहाय थांखिनिफ्राय दोरोदनाय नङा। जोङो दिनै नुदों माखासे फरायसाफ्रा हस्टेलाव थानानै, माखासे फरायसाफ्रा बर्डिङाव थानानै गावनि मावनो गोनां खामानिखौ नेवसिनानै गुबुन गाज्रि लोगोफोरजों लोगो जानानै ड्राग जादों, गाज्रि खामानि मावफ्लांदों, बेखौ जों नुनो मोन्दों। आरो जों नुबावदों गावनि जिउखौनो फोजोबनानै लानाय, आरो जों नुबावदों गुबुनजों बुथारजानाय, आरो जों नुबावदों अभारड'ज ड्राग, बांद्राय ड्राग जानानै गावनो गाव जिउ खोमानानै लानाय, बेखौ जों नुनो मोन्दों। बेफोर जोंनि थाखाय जोबोरै दुखुनांथाव। जोंनि सुबुं समाजाव जेरावनाखि सोलोंथाइनि खान्थि दङ, जेरावनाखि गोरों गोरा सुबुंफोर दङ, जाय बिमा बिफाहा गोबां मोनसे सिमां दङ, जाय फोरोंगिरिफ्रा मोनसे सिमां दङ फरायसाफोरनि सायाव, गाव गावनि गथ'फोरनि सायाव, नाथाय बिमा बिफाया गावनि नोजोराव, गावनि मेगननि सिगाङाव गावनि गथ'खौ जिउ फोजोबनाय नुयोब्ला, फोरोंगिरिफ्रा गावनि फरायसुला फरायसुलिफोरखौ गावनि सिगाङावनो ड्राग एडिक्टेड जानाय नुयोब्ला, गेजेर ससेयावनो फरायनायफोरखौ नागारनाय, बेफोरबायदि थासारिखौ नुयोब्ला गाबखाङो, गोसोआ गाबखाङो। साफ्रोमबो बिमा बिफानिफ्राय, साफ्रोमबो फोरोंगिरिनिफ्राय जोङो मा लुबैदों, जोङो मा सिमां नुदों, बे सिमांफोरखौ साफ्रोमबो फरायसाफ्रा गोसो होथाबनानै खोनासंनांगोन आरो गोसोआव लानांगोन। आङो सिगांनि भिडिअफ्राव बुंबोदों, गाज्रि लोगोनिफ्राय गोजानाव था, गाज्रि हाबानिफ्राय गोजानाव था, गाज्रि हुदानिफ्राय गोजानाव था। गाज्रि हान्जाहा ओरैबायदि मोनसे गाज्रि गोहो दङ, जाय गोहोनि गेजेरजों सासे मोजां फरायसाखौबो, सासे मोजां गथ'साखौबो गाज्रि फारसे दसेनि समावनो लांनो हायो। बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफ्रा, जोंनि गथ' गथायफ्रा गोसो होथाबनानै गेदेरफोरनि बोसोनखौ खोनासंनांगोन आरो माब्लाबाबो गाज्रि हान्जानिफ्राय खाथियाव थानाङा, गाज्रि हान्जाजों गोरोबनाङा, गाज्रि हान्जानि थांखिफोरजों गोरोबनाङा, बिसोरजों मदद होनाङा। गाज्रि हान्जाखौ फोसाबनाया जों गेदेरफोरनि बिबान। गाज्रि हान्जाफोरखौ, गाज्रि गथ'फोरखौ फोसाबनाया, मेन ट्रेकआव लाबोफिननाया जों समाजनि साफ्रोमबो गोरों गोरा सुबुंफोरनि बिबान। बेनि थाखाय फरायसाफ्रा बेखौ जिंगासिनो नाङा। सोरबा सासे गावनि लोगोआ गाज्रि जादोंब्ला गावबो गाज्रि जाफागोन बे नङा। सोरबा सासे फरायसाया थांखि गैयालाब्लानो, गां गैयालाब्लानो अख्रां फारसे बिरनो सानोब्ला बेजों बिरफानाङा। सोरबा सासे फरायसाया सानावबो सिमां नुयोब्ला बेजों सिमांखौ नुफानाङा। गावनि जि गोहो दङ बेखौ प्रपारलि इउटिलाइज खालामनांगोन, राइट इउस खालामनांगोन। नोंनि आखायाव, आथिङाव, खुगायाव, मेगनाव, गन्थङाव मा गोहो दङ, बेफोर गोहोफोरखौ राइट इउस, सैथो एबा थार बाहायनांगोन। जोङो दिनै मिथिगौ, गोबां ससियेल मिडियाफ्राव फरायसाफ्राबो नुदों, गोबां टेलिभिजनफ्राव नुदों आरो खौरां बिलाइफ्राव नुदों, फरायसाफ्रा जाय जेरै हागौ एरै गावनि गोहोखौ राइट इउस खालामनानै देरहासार जानायनि फारसे थांगासिनो दङ। खायफा गेलेनायाव, खायफा मेथाइ खननायाव, खायफा मोसानायाव, खायफा फरायनायाव, खायफा लिरनायाव, गोबां बिथिङाव गोबां जाय जेरै हागौ एरै। आरो बेफोरखौ नुनानै साफ्रोमबो फरायसाफ्रा थुलुंगाखांनांगोन। जोंनि बे जिउआ जोबोरै बेसेन गोसा होननानै आङो सिगांनि भिडिअफ्रावबो बुंदों। आरो जोंनि बे जिउआ जोबोरै गुसुं, नाथाय बे गुसुं समखौ जोङो रंजा खुसियै जोङो थांनानै थानो थाखाय जोङो नाजानांगोन। जोंनि बे दसेनि समाव थांनानै थानाय बे जिउखौ जोङो ओंथि गोनां खालामनांगोन। जोंनि जिउखौ उथ्रिसार खालामनाय, जोंनि जिउखौ ओंथि गोनां खालामनाय, जोंनि जिउआव रंजानाय लाबोनाय, बेयो जोंनि आखायावनो, साफ्रोमबो फरायसाफोरनि आखायावनो दङ। बेनिखायनो आं खावलायगोन फरायसाफोरखौ, गेदेरफोरनि बाथ्राखौ गोसो होनानै खोनासं। जाय बाथ्राया ओंथि गोनां, जाय बाथ्रायाव, जाय बोसोनाव फिलसफि दङ, सान्थौ दङ, बेफोरखौ आजावनानै नाङै नाङै बाथ्राफोरखौ खोमानिफ्राय दिरुननानै मोजां लामाजों, मोजां थांखिजों आवगायलांनो हागोन आरो आवगायलांनांगोन।